माहारियारि आफादा बर' माहारियाव बुंनो थाङोबा मोननै माहारियारि आफादा दासिमहालागै जोनोमनिफ्राय खामानि मावगासिनो दङ। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद। बे मोननै आफादखौबो गोबां जोंनि माखासे गोरों गोरा जायखौ गावसोर साननानै लायो। गोरों गोरा नंगौना नङा आं मिथिया। दा बिथांमोना गोबां सोंखारिनाय मानाय बे बाथ्रायाथ' ओंखारलायगासिनो दङ। जोङो बयबो नुदों खोनादों। नाथाय जाय बिथांमोना सोंखारिदों जाय बिथांमोना बुंदों बिथांमोना माहारिखौ लानानै बेसेबां सिरियास बे गिदिर कुइसन। जोंथ' माहारिखौ लानानै जोबोद सिरियास जों खामानिबो मावगासिनो जोंनि लेभेलाव हानायखिनिसिम। नाथाय जाय बिथांमोना बुंगासिनो बेसेबां सिरियास बिथांमोना माहारियारि आफादखौ बिथांमोना बेसेबां बुजियो दा बेसेबां गिदिर बाथ्रा। दा बर' माहारिया मोनसे मा बुंगोन बेखौ आनलाखिबो होननानै बुंनांगोन मोनसे सेन्सआव नायोबा। माहारियारि आफादा बर' माहारियाव बुंनो थाङोबा मोननै माहारियारि आफादा दासिमहालागै जोनोमनिफ्राय खामानि मावगासिनो दङ। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद। बे मोननै आफादखौबो गोबां जोंनि माखासे गोरों गोरा जायखौ गावसोर साननानै लायो। गोरों गोरा नंगौना नङा आं मिथिया। दा बिथांमोना गोबां सोंखारिनाय मानाय बे बाथ्रायाथ' ओंखारलायगासिनो दङ। जोङो बयबो नुदों खोनादों। नाथाय जाय बिथांमोना सोंखारिदों जाय बिथांमोना बुंदों बिथांमोना माहारिखौ लानानै बेसेबां सिरियास बे गिदिर कुइसन। जोंथ' माहारिखौ लानानै जोबोद सिरियास जों खामानिबो मावगासिनो जोंनि लेभेलाव हानायखिनिसिम। नाथाय जाय बिथांमोना बुंगासिनो बेसेबां सिरियास बिथांमोना माहारियारि आफादखौ बिथांमोना बेसेबां बुजियो दा बेसेबां गिदिर बाथ्रा। दा बेयाव आंनि खावलायनाया बेसो आं बिथांमोनखौ गाज्रि मोननानै बुंनो बेबायदि नङा। आं सोंखारिनोबो लुबैयाखै। आंनि खावलायनाया बेसो बिथांमोना जाहाथे गुबुनखौ सोंखारियालासिनो गावबो माहारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोयो। माहारियारि आफादखौ फोथांनानै लाखिनो थाखाय खामानि मावो बेसो गिदिर बाथ्रा। दा ओंखायनो बिथांमोना जाहाथे माहारियारि आफादखौ फोथांनानै लाखिनो आरो माहारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय जौगासार माहारि गायसननो थाखाय बिथांमोनाबो जाहाथे खामानि मावो। सेरफांगुरि बाजार शोरुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।